Hello everyone! लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बयखौबो बरायलायबाय थ' आं दिनै लेसागावनि नै सासे बुन्दुनि न'आव मैगं लांनो फैदों आं मैगं आचार मा थ' ओमफ्राय दा आं मोनसे खोथा खोनानो मोनदों आरोना लेटेस्ट मैगं माबायदि लेटेस्ट मैगं आं नोंथांमोननो शेयार खालामनो थांगासिनो दं दे लोगोफोर ओमफ्राय आङो नै दा मा मोनदों आङो एक्सुवेलि आङो आसारसो लांनो फैदोंमोन आरोना लोगोआ बिराद मोजां आसार बानायो गावखौ बानायो आरोना मेवाइ आसार जलफाय आसार मा आसार भेराइटिस बानलु सिब्रुफोरनि आसारफोर मोनलाबाय आरोना ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बानायजोबो थ' जाय बिथांमोननो नांगौ नोंथांमोना लांफैनो हागोन लेसागावआव आरोखि ना हस्पिटाल एसे साहा थ' आङो नै नोंथांमोननो शेयार खालामनि बिराद मोजां मैगं ग्रोब लोगो मोनफैबाय न'नि लकेल खानायखा आरोना बेखौ लानोसै बेनिफ्राय आं नोंथांमोनजों लेटेस्ट मैगं आं देखायनो थांगासिनो आरोना अके बिदिब्ला फै आंजों लोगोसे नायफानोबा आरो नै बिराद मोजां मुलाबो फुनानै दं आरोना लेटेस्टनि मालिकआ हनै एसे फिसाल' खोन्थाबाय आं खोन्थाजाब थांथारसै आं हाब मोजांलै बुन्दु मालाय नाय आंनि खिथु उनाव दङ नै लेटेस्ट मैगंनि मालिकआ न'आव फैनानै लांफैनो हागोन ओमफ्राय बिराद मोजां गायदों आरोना नै बिराद मोजां गायदों आरोना पुरा डिजाइन खालामनानैबो गायनांगौ एक्चुअलि बिदिनो गायबाथाय गायबाय ओरै गासिबो नैबे ब्रक'लि नामा बियो दाबो अ मुला ब्रक'लि फुलकबि अ ब्रक'लिया फाननो मोनखाबाय खोमा ने हाब आं नोंनाव लांफैबाय थासिगोनहाय मैगंखौ एबार अ नैबेखौ सिनालाइखौ गायदों बक्सय अ बेखौ एक्चुअलि बे सिनालाइसो होना दा बेखौबो बक्सय ओमफ्राय नैखौ होनदों नामा ए लेटेस्ट मैगङा नै लोगोफोर लेटेस्ट मैगं नै आयै नामा माने बिफाङाबो एथ' मोजांखा नामाबो बबेनिफ्राय ओंखारखो लेटेस्टनो आयै गेस्टिक टेस्टिक हामलायो नै बेखौ जाबा ग्रोब मोनफैबायहाय आंहा दिनै नुफैबाय नै जि मोजां समायनाखाबो एक्चुअलि बेखौ मारै खायो दालाय खायो ना मायो अ फुयोसो ग्रोम जाबाय एसे हाया गोरान जाबाय राजु माथो राजु बसुमतारी बिथांनि बागानाव हाबफैबाय आङो दिनै बेखौ फुजोब्बाय नामा माखासे सेन्देल गाननानै हाबफैबायहाय आंहा लोगोफोर बिराद मोजां गायदों आरोना बैथिं मा दं आलु गायाखै आलु जाया नामा टमेट' बागान मा बागान आरोना हरैहाय दे मोजाङानो जादों टाउनाव दखरसे हा लानानै थास्लायस्लाय एसे टाउननि इनसाइडआव थानानै बिराद मोजांसो बिजनेस खालामफैबाय मालाय जा बुन्दुआ आंनि लोगोमोन आरोना दे थ' आङो लेटेस्ट मैगं आरो टमेट' मैगं ब्रक'लि जि मोजां जादों लोगोफोर जि बैयाव हनै बैसोरो ब्रक'लि आरोना थ' आङो फिसाजोनि थाखाय आसार लांफैदोंमोन थ' थिग बे समावनो आङो मोनफैबाय आरोना नै बान्दा कफियाबो जाजानाय जाबाय एसे लांलाबायनोसै आं माबा मैगंफोरखौहाय बैग्रियाबो मोजां थायदों आरोना ओरैहाय लिसुआबो नै बिबार बारबोबायानो फिसाथार बिफाङा मोजांनो टाउनावसोमोन आरो सिगांहाय दा एक्चुअलि बिराद मोजां जाबाय बेहाय मैगं खेथि बाथिबो खालामनो मोनबाय मा मोनबाय टाउनाव थायालासेनो एसे टाउननिखौ एसे फाननानै बिथाय लाफैनाय जादों आरोना मोजाङानो जादों मानो होनोब्ला टाउनाव दखरसे हा लानानै साख्रि बाख्रि गैयाबा प्रब्लेमसो जायो नालाय न' बां लुनाय मा लुनायावबोथ' इमान थाखा फैसा बुरजा नांगौ जायो दा फिसाजोआ BSc नार्सिं जोब्बाय बिराद खस्थ' मस्थ'नि गेजेरजों एबार लास्ट सेमिस्टार आरोना जोब्बाय फिसाजोआ थ' मोजां मोनबाय आङो नुफैनानै बिराद मोजां खेथि मावदों आं फाइनालि बारा नुवाखैमोन आरोना फैनानै नुफैबाय मोजां मोनदों आरोना राजु बान्दा कफियाबो खाजानाय दंबा आंनो मोनसेसो खादो लागायबाबो ओंख्रिबाबो जायखिबाबो जानोसै थ' आरो मोनसे जि मोजां बिबार बारबावदों नै बिबार बिफां मोनसे जा फसायबाय जोलै लांबावनोसैसो आंहानो बिराद मोजां गायदों लोगोफोर थ' नोंथांमोनहा नायदो आसारा बेसेबां मोजां आरोना नै गावनि गुद आखाइजों बेसारा सोगासिनो दङमोनखा आरो माथाय बियो नैबे माबे मेवाइ बे
बियो अमा बेदर अमा बेदरबो दङ अमा बेदर जलफि बानलु सिब्र गोजा बियो बिसोरो ओमफ्राय नैबे थाइगिर थाइगिर बारो ने आमलाइखौ नाङानो आमलाया न'आव बानायनाय दंना नोंना अमाफ्राखौ बेसेनि फानो अमायाबो 200नि हरदों 200नि ने दे लालाबायनोसै माखौबा लानोसै र' मा लानाय जायो नायग्रोनोसै आङो लोगोफोर नोंथांमोनाबो नांगौब्ला जाय बिथांमोननो नांगौ कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आंनावबो सोंहरनो हागोन ओमफ्राय आङो बिथांमोननि नाम्बारखौ होनानै होगोन आरो ना स्क्रिनावहाय नोंथांमोननो सोरनो नांगौ लांफैनो हागोन आरो ना थ' लोगोफोर आसार बानायग्रा बिगोमाया नैबेनो थ' बिगोमायानो निस्सय गावनि खुगाजों खोन्थाना लाथोंसै कन्टेक्ट नाम्बारखौ खोन्थानानै होदो 9954329753 थ' नोंथांमोना निस्सय खोनानो मोनबाय जानांगौ आसार बिगोमानि मबाइल नाम्बारखौहाय थ' सोरनो नोंथांमोना निस्सय कन्टेक्ट खालामनानै लांफैदो दे खोनासंनानै अके बिदिब्ला बाय बाय